Hello friends, बरायबाय बडो जब इनफो अफिशियल यूट्यूब चेनेलाव आसा खालामो नोंथांमोना बयबो मोजाङै दङ। सोर रेडि जाखो बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टनि फिजिकल टेस्ट होनो BTC आव 26-16 km 4 आवर्सआव एबा 4 घन्टायाव जुन जुलाइ दा बेनिफ्राय CSB अफिशियल नटिफिकेशन बिनि फुल्ली सेलेक्शन प्रसेसखौ नायखादो जायफ्रा रेडि गैया आं बुंदों थाबैनो रेडि जादो जि नांगौ जगार जेरै नोंथांमोननि जुथा ड्रेस दा गासैबो जि जगार नांगौ थाबैनो खालामना लादो साडेनलि हरखाबै अफिशियल नटिफिकेशन नोंथांमोना मोननो थांगासिनो दङ दा गोबाव खालामा जों थांनो डिटेल्सखौ नायनो अफिशियल वेबसाइटआव BTC सरकारा अलमोस्ट 8 months जाबाय बिल नटिस होनाया BTC साख्रिया बेनो जाबाय ग्रेड 3 लेभेलाव फरेस्ट डिपार्टमेन्टनि ग्रेड 1 आरो लोगोसे गार्डआव टोटल पोस्टआ 157 ल ओके दा बेनि काटअफआ गोबां हाई लेभेल थांगोन 2019 आव मोनसे रिलिज जादोंमोन ओके BTC आव बै समावहाय बियो कैंसिल थांनानै एग्जाम जायाखैमोन नालाय फिजिकल टेस्टल' जादोंमोन माने BPF सरकारना फार्स्टआव मा जायो फिजिकल टेस्ट जायो ओके बाट थांनाय बारनि सरकारना एग्जाम जाग्रोदोंमोन दा बेखायनो नैबे फिजिकल टेस्टआ फार्स्ट जागोनखाय तो नोंथांमोना बयबो थाबैनो रेडि जादो दा बावैनो फिजिकल टेस्टनि अफिशियल नटिसआ गथारसिगोन ओके अफिशियल वेबसाइटआव दा बेखायनो सेलेक्शन प्रसेसखौ नायखादो आरो नोंथाङा मा जगार खालामनांगौ मा बायनांगौ मेटेरियल्सफोर नांगौ बेखौ रेडि खालामखादो मानोना बिनि काटअफआ किन्तु एग्जामाव हाई लेभेल मार्क्स नोंथांमोना लानांगोन 100नि गेजेराव नोंथांमोना 90+ लाबासो बे साख्रिखौ मोनगोन बेखायनो नोंथांमोना खस्थ' खालामनांगोन दा बिनि कम्पिटिशना हाई लेभेल जागोन 2019 आव एप्लाइ खालामनायफोराबो बै समाव आफसोस थानायफोराबो एबार बेयाव एप्लाइ खालामदों इन्टारभिउ होगोन बेखायनो बिनि काटअफआ एकदम हाई लेभेल थांसिगोन दा आं बेखौ दोनथ'नानै दानि जों बिनि सेलेक्शन प्रसेसखौ नायोबा दा जों बाव क्लिक खालामनानै हौवासाफोर हिन्जावसाफोर बैसोआथ' गोबां दङ मानोना फरेस्ट डिपार्टमेन्टआव बैसोखौ गोबांथार होनाय जायो 18 निफ्राय 45 इयार्ससिम जोंनि ST केटेगरियावहाय होनाय जायो आरो सबसे बांसिन पोस्टआ ST आवनो दङ तो बेखायनो नोंथांमोना जाहाथे बयबो नायो बे जाबायनो अफिशियल नटिफिकेशन फेब्रुवारि ओंखारदोंमोन दे बे बोसोरावनो बियो ओंखारदोंमोन जेब्ला फार्स्ट सरकार जादोंमोन BTC आव BPF सरकारनिफ्राय 60 गामियाबो सनितपुर बिसनाथआव एप्लाइ खालामनो हायो बिथांमोनाबो माने बाव साख्रि मोनगोन जुदि काटअफ लानो हायोबा ओके बे नङा जे बिथांमोननिफ्राय साख्रि मोनथारनांगौ नङा खालि काटअफ थांबाल' माने साख्रि मोनगोन आरो दा बेखिनि पोस्टआ अनलि 47 पोस्ट दङ बेनो जाहैबाय ग्रेड 1 SI लेभेलाव आरो गार्डआव अनलि 110 टोटल 157 ओके दा बेखिनि नोंथांमोना मोनदों क्राइटेरियाखौ दा फिजिकल टेस्टनि हाइटआ गोरोबनांगोन दे थांनाय बारावबो खायसे रिजेक्ट जादों ओके तो जोंनि मेलाव नायोबा हौवासाफोरा जोंनि SDPआ 153 cm जानांगोन आरो हिन्जावफ्रा 145 cm जानांगोन गोजौआव ओके देन बेनिफ्राय चेस्टखौ नायोबा नर्मेला 79 एक्सपेन्ड खालामबा 84 बाट जोंनि STआव एसे कनसिडारेसन थागोन बे जाबाय जेनेरेलखौ होनाय जादों एन्ड हिन्जावफोरखौ बिखाखौ चेस्टखौ नायनाय जाया बा सुनाय जाया ओके सो गासैबो बेयाव जेब्ला रिलिज जागोन ना रिलिज जाबाथाय बेखौ सुग्रोगोन दे बेखौ नायग्रोगोन बेयाव नों अके बासो नोंखौ एलाउ खालामगोन फिजिकल टेस्टआव आरो गासैबो डकुमेन्ट्सखौ लांफाजोबनांगोन गासैबो डकुमेन्ट्स अरिजिनेलखौहाय लांफाजोबनांगोन जेब्ला फिजिकल टेस्ट नोङो हैनो थाङो दा बेनि फिजिकल टेस्ट हैनो थाङोबा नै जि होनो आपल'ड खालामदोंमोन ना बे डकुमेन्ट्सखौ नोङो लांजोबनांगोन आरो जुदि सोरबाबो साख्रि मावखायोबा NOC खौ नोंथांमोना लांफानांगोन ओके इन्टारभिउ टाइमाव ओके देन बेनिफ्राय थाबायनांगोन 26 km हौवाफोरा हिन्जावफ्रा 16 km थाबायनांगोन 4 घन्टायाव नोंथांमोना एक्सेलेन्ट थाङा बे नोंथांनि बाथ्रा नों खारनोबो मोनो दे थाबायनोबो मोनो खारनो मोनो नोंनि बाथ्रा देन सेकेन्डआ जाबाय रिटेन एग्जाम थार्डआ जाबाय बाइबा टेस्ट ओके दानिया फिजिकल टेस्टआ माब्ला जागोन गोबांथार कमेन्ट्स खालामनो हागौ दा नाय नोंथांमोना जेब्ला फिजिकल टेस्ट जागोन ना अब्ला मोनसे टेन्डार जायो ओके एबा मोनसे थार्ड पार्टिनो दायित्व होनाय जायो बेनो जाबाय जोंहा फिजिकल टेस्टआ र'डआवसो जायोमोन ना बेयाव नोंथांमोना थाबायनांगोन ओके बेयाव थाबायनायाव लामा CC केमेरा दोननाय जायो ओके CC केमेरा दोननाय जायो बेखौहाय थार्ड पार्टिखौहाय दायित्व होनाय जायो बा टेन्डार होनाय जायो ओके एन्ड फिजिकल टेस्ट खालामबा जोंनो मा नांगौ मेडिकेल टीम नांगौ ओके स' मेडिकेल टीम नांगौ जेरैहाय नार्स नांगोन डक्टर नांगोन आरो एम्बुलेन्सखौ नांगोन दा बेफोरखौ गासैबो रेडि खालामसिगोन दा बावैनो आरो बे गासैबो अके जाबाथाय फिजिकल टेस्ट होनो हायो माने फिजिकल टेस्ट होनो हानाय जुदि फेसिलिटि जाबायब्ला थ' फिजिकल टेस्टनि अफिशियेल नटिसखौ नोंथांमोना नैबे CSB आव मोनसिगोन माने मेडिकेल टीम बेनिफ्राय CC केमेरा बा गुबुन मेटेरियल्स नांगौ जायोना बे गासैबो रेडि जानाय लोगो लोगोनो जुननि लास्ट सप्तायाव बा जुलाइनि फार्स्ट सप्तायाव नोंथांमोना फिजिकल टेस्टनि नटिसखौ मोननो थांगासिनो दङ दा बेखिनि लेटेस्ट आपडेटआ बेखायनो आं खोन्थाखाबाय
जायफ्रा स्टुडेन्टस दङ नोंथांमोना जाहाथे रेडि जाखादो आंनि गुबै थांखि जाबाय जाहाथे नोंथांमोना बयबो मोनथिखायो आरो मटिभेट जायो जाहाथे इन्टारभिउ होनो मानोना गोबांथार नेदोंमोन नालाय BTC साख्रि लानो दा बेखिनियानो थाबैनो फिजिकेल टेस्ट जासिगोन आरो ग्रेड 3 आरो लोगोसे ग्रेड 4 पस्टआबो रिजाल्ट ओंखारजोबसिगोन बारा गोबाव गैला जुलाइ दानाव नोंथांमोना गासैबो लासै लासै डिटेल्सखौ मोननो थांगासिनो दङ एन्ड टेटनि रिजाल्टआ जुननि लास्ट सप्तायाव फैनो हासिगौ बा नोंथांमोना चान्सखौ मोनसिगोन आरो 984 पस्टआव दा बेनो गेट रेडि बयबो रेडि जादो फिजिकेल टेस्ट नोंथांमोननिया BTCआ खालामसिगोन बारा गोबाव गैला जाहाथे साख्रि लायो बेनो जाबाय फरेस्ट डिपार्टमेन्टआव आरो सिगांनि BCDC सेक्रेटारि आरो फरेस्टनि सेलेरिया बिथांमोना मोनसिगोन बारा गोबाव गैला जुलाइ आगष्टनि गेजेराव बिथांमोना मोनहैनो हासिगौ